guys, welcome back to my channel Bibisika official. लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय बे भिडिअआनो जाबाय दिनै मोनसे गोदान प्रजेक्ट आरोना आधाम मिथिंगानि गोदान शुट लानो नागिरदो शर्ट भिडिअनि थाखाय स' आंखौ लिंहरनाय जादों आरोना ओमफ्राय नै आंखौ आगैया लांफैदो नै ओमफ्राय नै जों दा थांसै आरोना बे जोंहानि न'आव लांफैदो ओमफ्राय थांसै जों दा ओंखारलांसै आरोना स' लोगोफोर नायलांबाय था नै गाखोबाय थांसै थांगासिनो बया गोथाव ना मै गोनाङाखै गोथाव guys नै जों मोनफैबाय सुट लानो ओंखारदों जायगायाव आरोना बहालागै मिन्थिया आरोना सुटखौ मोनफैबाय आरोना लोगोफोर नै मोनफैबाय बेयाव आरोना ओमफ्राय आइ लेजालि जाबाय स्कुटियाव गाखोबोनानै खानाया आइ लेजालि जाजोब्बाय आरोना लोगोफोर नायलांबाय था guys नै मोखाङाव फाउन्डेसन मेकआप होनो नागिरदों आरोना दा सुटनि थाखाय स' लोगोफोर नायलांबाय था guys नै ओंखारखांबा जाबा जायाथा माने जानला माला देलायबाय आरोना रोङा देलायनायखौ दिनैनि सुटआबो माने माबायाव साथामदो माने लोगो हमगोन आरोना सानै एक्टर ओमफ्राय बै धनस्रिकार पार्टआवनो आरोना दाखालि लानायावनो स' बेनो आरोना guys नै चेन्ज खालामनानै सुट लागासिनो अब्ला बुंनायावथ' आङो मास मोनसे मोननै मोनथाम जालायलांबाय भाराखौबो जोङो मिथियाबा हाबानो बुंखागोन माथो बेबायदिनो जानाय नङालै न' भाराया आंहा ओरैबा सोंफैलागासिनो दङ बानायगासिनो दङ मोनाबाय बेनिखायनो खोमसिसै केमेराखौ ओइबाराव जुदि टाइमाव होआबा आं हले बेनिफ्राय आउट खालामनाय जागोन दे गाज्रि मोना आं बेखौ मिथियालै आदै थांनाय मासावबो बैसोरमोन नामा guys नै ओंखारखांबाय नै दख'ना गानबाय आरोना नै ब्लु कालारनि दख'ना गानदों स' दा जों थांसै आरोना आदाया मालाय मबाइलावसो बिजि भिडिअ नायबाय दं guys नै जों मोनफैबाय मोनफैबाय लोगोफोर नै ओमफ्राय इसोर साथाम दंख' आरोना साथामा मोनफैयाखै जा आइलि जालि जाजोब्बाय खानाया दाखालि लानाय जायगायावनो आरोना बेयावनो लाफैफिनदो हाय गाइस नै बेवहाय मोनफैबाय सुट लानाय जायगायाव ओमफ्राय दा जोङो सुटखौ लानोसै आरोना ओमफ्राय गासिबो अलरेडि देलायखांजोब्बाय स' जों दा बेनो आरोना खालामनोसै
गार्लफ्रेन्डनो गारजानानै माने गार्लफ्रेन्डआ बेखौ गारो आरोना बिनि आदा सरदेबो सुट लागासिनो दं आरोना बिसोरो नै गासिबो दङ आदा मिथिखागौ आदाखौ ओमफ्राय दैमा जिं बिथिं मन्दिर दङ ओमफ्राय नै बिथिं दैमा जिं आरोना जा अन्थाइ गोजा नै थाबायगासिनो दङ आयु गोलैगोन बायदिसो मोनजोब्बाय आयु जांग्लाब लुद्रेंना गोलैलांबाथाय गैला आरोना सेसखा गलांबाय फुजा होलाजोबनायसो माथो Hey guys, nilainya oke. Mau belum sarung nanti. Ayo habab namun benang satu. Asa dulu deh. Kon, moजां नागो दे मोजां गित खन जिरि जिरि बोहैनाय जा दाहार गोनांखा दैया नै जि दाहार दंखायो बिथिं थांदो गलांबाथाय सेसखा आरोना थैखागोन बे मुलुग संसारखौनो नुनाय नङा खोमा आज्रा जागोन ना गलांबाथाय सेसखा आरोना गेले गेले ओरैबाय थैनायखौनो जायो दैफोराव थांसैहाय माबा गलांबाय गसंलाबाय सेन्देला गानलांसाय माबा लुद्रायनासो गोलैलांगोन दख'नायानो सिजोब्बाय उनथिं